हा औवा गावनाया जेरै खाजाब जाया खाजाबबाबो गुगाफिनगोन आंथ' सानहरो बेबादिनो गुगाफिनगोन बर'मोन खौसे जानायनि बाथ्रा बुंनाया जास्ट बुंनांगौ बुंदों सावरायनांगौ सावरायदों बादिल' होननानै आं सानो। दासान्दि ससियेल मिडियायाव गोसारबाय थानायखौ जों नुनो मोनदों बर'नि मैखोम जानांगौ होननानै लिडारफोरनि थारैनो बिसोरो ज' जामारगोन नामा? दा खोथायाथ' नंगौ ससियेल मिडियायाव दा गोबां नुसोलायदों बर'नि गिदिर गिदिर गोबां लिडारफ्रा बर'फोरखौ खौसे जानानै मोनसेल' हान्जा जाजानो लुबैनाय फोरमायगासिनो दङ। गुबुन गुबुन पार्टिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्राबो बुंदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानाव गेदेर दिपेन बर' बिथाङाबो खौसे जानायनि बाथ्राखौ बुंदों। नंगौ खौसेया जानो हायोबाथ' बिराद मोजां खौसेनिफ्राय साबसिन जेबो जिनिस गैया नाथाय खौसे जानांगौ होननानै सा साल' बुंबाय थानानै गमामायै खौसेया फैगोन नामा बे मोनसे गिदिर बाथ्रा। दा दिनै हमनानै लादो गोबां राजनितिक दल दं बिनि बिथोराव बर'नि मेइन राजनितिक दल बा हान्जा होननानै बुङोबा BPF आरो UPPL बे मोननैखौनो लाग्रोदो। BPF आरो UPPL दिनै खौसे जुदि जानांगौबा माब्रै जागोन खौसेया? BPF खौ गारनानै UPPL आव हाबनानै खौसे जानांगौ ना UPPL राजनिति हान्जाखौ सिफायनानै BPF आव हाबनानै खौसे जानांगौ ना मोननैबो हान्जाया गाव गाव हान्जाखौ सिफायनानै गोदान मोनसे राजनिति दल दानानै ज' जागोन? दा बे गिदिर कुइसन। आं नुनो मोनदों गोबां राजनितिक दलनि लिडारफ्रा खौसे जानाया मोजां रायलायगासिनो दं गुबुन गुबुन जायगायाव माबा गवायाव रायलायनाय बहाबा रायलायनाय सिलिगुरियाव रायलायनाय बुंदों नाथाय बे रायलायनाया फिथाइ थायगोन नामा? फिथाइ थायगोनसै? आंथ' सानो बियो फिथाइ थायनो रोङै बिबार बालन्दा बादिसो जागोन बियो बे रायलायनाया फ्रुइटलेस फिथाइ गैयै रायलायनाय। मालाबाबो गाव सोरजिनाय गावनि फिसाखौ बुथारनानै गुबुनजों लोगो जानाय गाव सोरजिनाय राजनितिक दलखौ प्रमद बर'आबो सिफायनानै BPF आव हाबनो हाया आरो आं सानो BPF हाग्रामा महिलारि बिथाङाबो गाव दानाय गाव जोनोम होनाय BPF खौ गारनानै मालाबाबो UPPL आव हाबनाय नङा। अब्ला फैदो मोननैखौबो सिफायनानैसो ज' जानानै गोदान मोनसे हान्जा दागोन। दा बेखौबो बेसेबां जों फोथायथावो आरो बे खौसेया BPF खौ फोजोबनानै UPPL खौ फोजोबनानै गोदान जे राजनिति हान्जा जागोन बे मालाय बेसे गोबाव जोरगोन? गतिके दानि जोंनि बर'नि गिदिर गिदिर लिडारफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जोंहा दिपेन बर'मोन खौसे जानायनि बाथ्रा बुंनाया जास्ट बुंनांगौ बुंदों सावरायनांगौ सावरायदों बादिल' होननानै आं सानो। दा आंनि मथेब्ला बे खौसे जानाय खामानिया बेबादि रायलायनायनि गेजेरजों मिउचुएल डिसकासननि गेजेरजों हाजार टप लिडारफ्रा रायलाय आंनि मथेब्ला बिसोरनि गेजेराव खुनु मोनसे आनानिमास थांखियाव बा गोरोबथायाव बिसोर निस्सय फैनो हाया। फैनायखौ आं बिराद गोब्राब नुहुरदों। बेनिखायनो सावरायनायनि गेजेरजों खौसे जागोन बा जानांगौ आं बेखौ मालाबाबो फोथायनो हाया। आं बेखौ मिनिंलेस बादिसो नुदों मोनसे स्टाइल बादिसो नुदों आरो बेखौ नुनो मोनदों जे दिपेन बर' बिथाङा सिङाव माबा मोनसे निस्सय थांखि दङ बबेबा मोनसे हान्जानि टप लिडारखौ टपआव दोननानै बबेबा मोनसे हान्जानि टप लिडारखौ गाहायाव दोननानै खौसे जाहोनो नाजानाय बेखौ बिथांनि राव फाव अंगि भंगियाव जोङो नुनो मोनदों। दा आङो बेखौनो सानदों जे दिपेन बर'आ खौसे होनबाय थादों सोरखौ खौसे जाखांनायनि उनाव टप पजिशनाव दोनगोन बे मोनसे गिदिर कुइसन। बिथांमोनहा अलरेडि वेल केलकुलेटेड सोरखौ टपआव दोनगोन बे निस्सय दंखायो आरो बेखायनो बिथांमोनहा सोरखौबा सासेखौ
माने मा होनो नाख्रेबनानै एसे प्रेसार होनानै खौसे जाहोनो नागिरनाय बेखौ जोङो नुनो मोनदों। दा आं सानो आंनि मथेबा बे खामानिया मालाबाबो जाया। आरो दिनै BPF आरो UPPL नङा, जोंनि बर' हारिया BJP आव दं, तृणमूल कंग्रेसआव दं, कंग्रेसआव दं। बिथांमोनखौलाय मा खालामगोन? बिसोरो गुबुन गुबुन राजनितिक दलाव दं। दा बिथांमोना अरिजिना जेन'बा माखासे नेशनेल पार्टी जाहैबाय BJP, तृणमूल कंग्रेसआबो नेशनेल पार्टी बादियानो जाहैबाय। दा बिथांमोनहा गावसोरनि पार्टीखौ गारनानै नैबे खौसेथियाव माने मदद होगोन ना? बेबो मोनसे साननो गोनां। आं नुदों बिथां दिपेन बर'आ खौसेनि बाथ्राखौ, खौसे जानांगौखौ बुंबाय थादों, खौसे जानाया मोजां होननानै बर' हारिनि गेजेराव। नाथाय बिथाङा खौसेया बोरै जागोन, माब्रै जागोन, बेनि कंक्रिट फाइनालाइज खुनु मोनसे पलिसि, खुनु मोनसे फर्मुला बिथाङा दिनैसिम होनो हायाखै। आं सानो बर' अल बड' स्टुडेन्ट्स इउनियननि माने प्रेसिडेन्ट हिसाबै, आफादगिरि हिसाबै बिथाङा बर' हारिनि माहारियारि आफादनि आफादगिरि हिसाबै बिथाङा टप लिडार। बे टप लिडारफ्रा जेब्लाबो कमान्डिं स्पिरिट थानांगौ, कमान्डिं पावार थानांगौ, डिसिसिभ पावार थानांगौ, कनक्लुसिभ पावार थानांगौ, एफेक्टिभ पावार थानांगौ। नाथाय बिथांनाव कनक्लुसिभबो गैया, डिसिसिभबो गैया आरो इफेक्टिभ पलिसिबो गैया। बिथांखौ बिदिखौ नायोब्ला बिथाङा बे गुबुन गुबुन राजनितिक हान्जानि मानसिफोरखौ जे मोनसे दुरुङाव जयै जे खाजबनो हागोन, बिराद गिदिर कुइसन बे। इट इज ए ग्रेट कुइसन that Dipen Boro has that capacity that he will unite all the Bodo people of different parties. That it is a great question. बिथांहा खुनु डिसिसिभ, खुनु कनक्लुसिभ पलिसि गैया, एडभाइस गैया खौसे जानायनि सायाव। नंखायनो बे मालाबाबो जाफुङासो होननानै आङो बुंनो लुबैयो। दा बिथांमोननि रायलायदों होननायफ्रा बा रायलायनायफ्रा माने एखे माने सायाव रायलायनाय बादिसो जागासिनो दं। आरो बे मालाबाबो फिथाइ थायनाय नङा। बे फिथाइ थायनो रोङै बालन्दा बिबारसो जानानै थाबाय थागोन, आं बेखौ बुंनो गोसो जायो। नंखायनो मिनिंलेस खोथाफोरखौ रायलायनानै, सावरायनानै, टाइम पास खालामनानै रायजोफोरनि गेजेराव गोनो गोथो उगुल थुगुल खालामनानै होनो खुनु दरखार गैया। गतिके आं सानो जुदि खौसे जानांगौबा खौसेनि फर्मुला फाइनाल खालामनानै बिनि सायाव प्रेसाराइज हो बयखौबो, बेखौ नोंथाङा मावनो हायो। आरो बेबादि नोङो कनक्लुसिभ, डिसिसिभ, अनानिमास बे जिनिसखौ जुदि खालामनो हायाब्ला खौसेनि बाथ्राखौ रायलायनानै लाब गैया। बे एजेन्डाखौ टटेलि स्टप खालामनांगौ। आं दिनै बुंनो लुबैदों बिथां दिपेन बर'खौ, प्रमद बर' आरो नों दिपेन बर', लरेन्स इस्लारि, UPPL नि दा दैदेनगिरि, बै समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरिमोन। नोंथांमोनहानोथ' खौसे जानायनि मुल मन्त्र, बिस मन्त्र, बयनिफ्राय देरसिन मन्त्रखौ, साबिखौ नोंसोरो दिल्लीयाव थांनाय 2020 नि 27 जानुवारियाव गारबोखाबाय। खौसेनि जानायनि देरसिन मन्त्र, देरसिन फर्मुला, देरसिन कबच, थाबिज, बेखौ नोंसोर दिल्लीयाव थफ्ला जुनानै 2020 नि 27 जानुवारियाव गारबोखाबाय। बे आसल मुल मन्त्रआ, बिस मन्त्रआ मामोन खौसेना? बे जाहैदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सेपारेट स्टेट डिमान्ड, आलादा बर'फोरनि थाखाय रायजो, असमियाफोरजों गोरोबनानै जों रायजो जानो हाया, असमियाया जोंखौ बिराद नासयबोदों, नाख्रेबबोदों, निर्यातन खालामबोदों, बुख्रेब सुख्रेब खालामबोदों, गावथारबोदों। रमान स्क्रिप्टनि दिनाव 18 जन गावथारदों। नैबे थांनाय बर' आन्दलनाव, बड'लेण्डनि आन्दलनाव 5500निबो बांसिन मानसि जोंहा थैनांदों। दा बे हिसाबै असमिया गभर्नमेन्ट, असमिया मानसिफोरजों जोङो जेब्लाबो गोरोबनानै रायजो जानो हाया होननानै, जोंना रावाबो आलदा, कला कृष्टि माने हारिमुवाबो आलदा, जानाय थानाय चलन फरन गासिबो आलदा, ड्रेस पार्टि आलदा, गासिबो आलदाखाय जोंहा गासिबो दंजोबो। राव दङ, हारिमु दङ, धोरोम दङ,
सेपारेट आइडेन्टिटि गासिबो जोंहा थाखाजोबनायखायनो माने जेरै मिज'राम नागालेण्ड मणिपुर जानानै थांबाय जोंनाबो बेबादि जानांगौ होननानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे सेपारेट स्टेट मन्त्रजों आलादा रायजो मन्त्रजों बयखौबो खौसे खालामनो हादोंमोन। आं नंखायनो दिनै बुंगोन दिपेन बर' बिथाङा मालाबा इउपिपिएल मालाबा बिजेपिआव हाबहां सिङाव बिजेपि सायाव एबसु बेबादि खालामालासिनो नोंथाङा गमामायै बर' जातिनि बृहत्तर स्वार्थनि खोथाखौ जुदि सानोबा नों सासे दाद बागदाद जोहोलावबा बे बिखा फोरदाननानै नोंथाङा दिनैबो बुं जे जोङो माने बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आलादा रायजोनि मोन्थोर जाय मोन्थोरजों गोदो खौसे जाबोदोंमोन बे आलादा मोन्थोरजों दिनै जोङो गासिखौबो गारजोबनानै बिटिआर टिटिआर गारजोबनानै गोदानै सोमावसारफिननोसै खुनु राजनितिक दल थानो मोनला गासिबो राजनितिक दलनि लिडार रायजो राजा ज' जानानै सेपारेट स्टेट आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय जों सोमावसारनोसै खौसे जानोसै बयबो बारसोमनांगौ बाहाय रावबो बर'आ बिनि उल्था जानो मोना होननानै नोंथाङा डिक्लेयार होनानै खौसे खालामनो नाजा बिनि बादै नोंथाङा रायलायनायनि दारै मालाबाबो नोङो खौसे खालामनो हाया आं बेखौ सानदों खिन्थु सेपारेट स्टेट बे मोनसे बर'नि ग्रेटेस्ट इस्यु आरो मोनसे कमन इस्यु आरो बयनिबो बियो हांख्रायजानाय इस्यु जिनिस बेखायनो बिनि दारैसो बर'फोरनि गेजेराव खौसेथि जागोन आं बेखौ नुहुरो नंखायनो आङो दिपेन बर' बिथांखौ खावलायगोन आबां जाबां बरन्थ' गैयै खोथा बुंबाय थायालासेनो सासे माहारियारि आफादनि आफादगिरि जानानै बर'नि जाथिनि बयनिफ्रायबो देरसिन आफादगिरि जानानै नोंथाङा डिसिसिभ जा कनक्लुसिभ जा दिनैबो बर'लेण्डखौ बिफिन नाथाय नोंथांमोनहा मानो 2020नि 27 जानुवारियाव माने comprehensive and final solution while keeping intact the territorial integrity of Assam मानो लिरबोखो आरो दाखालिनि ट्रेन्डिं बड'लेण्ड बे बिजाबाव मानो भास्कर ज्योति महन्तआ बे डिजिपि बिथाङा मानो बुंखो जे 1987आव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनाव सोमजिनाय डिभाइड आसाम 50-50आ नैबे 2020नि 27 जानुवारियाव जानाय बिटिआर एग्रिमेन्टनि दारै जोबफैबाय दा बड'लेण्ड डिमान्ड हेज काम टु एन्ड डिमाइस बे खोथाखौ मानो लिरफैखो आसल खौसे खालामनायनि मन्त्रखौनो गारखांनानै दिनै माने बेबेरेबां माने जानला मोनला गरन्थ गैया खोथा बुंलानाय गरन्थ गैया खौसे जानांगौ होननाय गरन्थ गैयै रायलायनाय दिनै मुंसे गाबोन मुंसे मालाबा खौसे नांगौ मालाबा खौसे नाङा बेबादि मा नाटक खालामबाय थादों मा नाटक खालामदोंसो होनगोन आङो बे नाटकसो मालाबा खौसेनि गोनांथिखौ नोंथांमोनहा फिल खालामा आरो मालाबा फिल खालामो दिनै फिल खालामदों मानो होननानै बुङोबा जाय हान्जाखौ जाय पार्टिखौ जाय लिडारखौ नोंथांमोनहा गोसोजों गोसो माने साबसिन हामसिन सानो हयथ' बे हान्जाहा बे मानसिहा एसे खैफोद जाहां जानायखाय नोंथांमोनहा खौसे नङाबा जानाय नंला बे जिनिसखौ सानदों दिनै हयथ' सानदों बिजेपिआ एबार बिटिसिखौ लासिगोन बिटिसिनि सासनखौ बिजेपिआ लानानै जोंनिफ्राय सिख'नोसै ट्राइबेल मानसिनिफ्राय सिख'नोसैखौ सानदों नोंसोरनोथ' थांनाय 2020नि उनाव इलेक्सन जानानै लिलि हटेलाव हिमन्त बिश्व शर्माजों जिरायलायनानै भाग बाथरा खालामलायनानै आदान प्रदान जालायलायनानै माइनरिटि 12 जनल' देरहानाय इउपिपिएल पार्टिनि पार्टिखौ माने बिजेपिनि सहायाव गभर्नमेन्टआ होदों नाथाय बे समाव बिपिएफआ 17 जन देरहानायमोन गणतान्त्रिक पद्धतियै नायोब्ला 17 जन जाय मेजरिटि देरहानाय हिमन्त बिश्वआ बे बिपिएफजों गभर्नमेन्ट दानांगौमोन नाथाय नोंथांमोनहा मैखारि खालामनानै थगायनानै सालाखियै सिं बिजेपिखौ आथिं हमनानै बिजेपिनि जा बुंनाय बेखौ मावगोन बिजेपिआ जेरै सानो बेबादि बिटिसिखौ सालायगोन मोनसेबो कमप्लेन होनाय नङा बिजेपिनि थिननाय मथे मावगोन होननानै नोंसोर सारेन्डार जानानै बे
दानि बिटिसि माने गभर्नमेन्टखौ नोंथांमोनहा दादों इउपिपिएलआ बे दिननिफ्रायनोथ' दिनै माने जोबस्रांनाय फैदों बिटिसिआ दिनै बिटिआर नोंथांमोननि बै माने ब्लेक डकुमेन्टस जोलैनि हांगार डकुमेन्टसखौ दिनै एक्सारसाइज खालामनानै 6 सिडुल बिटिसिनि 2003नि जेनाखि जे ट्राइबेल एडमिनिस्ट्रेसननि प्रभिजनमोन बेखौ नोंथांमोनहा खोमाजोबदों जोबनानै थांबाय दिनै जोबथारनोसै दिनै बिजेपिजों नोंसोरो दा बर्तमानाव क्लेसिं जानाय हिसाबै बिजेपिआ फैनोसै बिटिसिआव होननानै दिनैसो खर' सानानै खौसेनि बाथ्राखौ सानदों बे बिजेपिखौ लाइ होनानै बिजेपिखौ सरकाराव लाबोग्रायानोथ' नोंसोरनो बे समाव हाग्रामाया ज' जानानै बिटिसिखौ सालायनोसै होननानै बुंदोंमोन इउपिपिएलजों बिपिएफजों ज' जानोसै सिटखौ रानलायनोसै इएमखौ रानलायनोसै होनदोंमोन नोंथांमोनहाथ' बे समाव माने बेनि खोथाखौ खोनासङाखै बिजेपिजों लोगो जाबाय ग्राव जाबाय बिजेपिखौ नेशनेल मोनसे पार्टिखौ दिनै जायगा होबाय जे बिटिसिआव नेशनेल पार्टी बिजेपिआ खुनु जायगायानो गैयामोन नोंसोर जायगा होबाय दिनै जिबौ गांसोमखौ जायगा होनानै जिबौ गांसोमा नोंसोरखौ मन'बाय मन'जाखांनानै दिनै नोंसोर उदै सिङाव बाब्राबदों दा बे जिनिसखौसो जों नुदों नंखायनो दिपेन बर' बिथांखौ आं बुंदों माने बर' माहारियारि आफादनि प्रेसिडेन्ट बे भटखौ लानानै नोंथांनि डिसिसन नोंसोरनि साननाय नोंनि लजिक नोंनि प्रिन्सिपल नोंनि आइडिअलजिफ्रा स्ट्रं जानांगौ डिसिसिभ जानांगौ कनक्लुसिभ जानांगौ उगुल थुगुल मानो नोंथांमोननि गोसोआव दं दाबो बिटिसि आरो बिटिआरनि कनसेप्टआ नोंसिनाव गैया बिटिआरखौसो गब होनबाय थायो दा बिटिसि गब बिटिआर मोनसे एरिया बे मोननैनि पार्टिफोरखौनो मिथियैया बिटिआर एकर्डनि दफाफ्रा जे बर' हारिनि पयजनास डिस्ट्राक्शन खालामनाय बेखौनो मिथियै मानसिया नोंथांमोनहा बोरै जातिखौ मा खौसेयाव लाबोनो जातिखौ मा उन्नति खालामनो कनफिडेन्स गैला नोंथांमोननि सायाव नोंथांमोनहा बहुद सर्टेज दङ बहुद बुजिनो बाखि दङ नोंसोर रोङा जाय उरखाव गोराया नोंथांमोननि टप लिडार दार्शनिक स्कलार होनो नोंथांमोनहा चाणक्य होनो नोंथांमोनहा उरखाव गोरा बे उरखाव गोरायाबो दाखालि बेनि बाइटआव प्रेस स्टेटमेन्ट होनायाव आङो नुबाय बेबो बिटिआर सरकारसो होनबावदों बिटिसि आरो बिटिआर हाग्रामा महिलारिया जुदि बिटिसिनि चिफ जायो बिटिआरनि चिफ जाया होनना बुंब्ला गभर्नमेन्टआथ' बिटिआर फैगासिनो दंखायो होमबा बियो मालाबाबो चिफ जाला बिदि बुंलाबायदों बिटिआरआ गभर्नमेन्टआनो नङा बेनि बोरै चिफ जानांगौ हाग्रामाया गतिके बेनिफ्राय फोरमान जाबाय जोंखौ बर' माहारिया बर' हारिया दुलाराय बर' फरायसा आफादा जाय उरखाव गोराखौ माने चाणक्य होनना बुङो फिलसफार होननानै बुङो एक्सपार्ट अलराउन्डार बुङो बे मानसियाबो दिनै बिटिआर बिटिसि डिफारेन्सखौ मिथिया बेसेबां दुखु गोनां होमबा बे आदुवाफोरनिसो बे माने बाथ्रा जाहैबाय जेबो कनसेप्ट गैयै दा नंखायनो आङो गोमोदों उरखाव गोरा बादि मानसियाबो माने बे कनसेप्टआ दाबो गैया होमबाथ' मा स्टाइलनि मानसिफ्रा दिनै जातिनि दैदेननायनि साबिखौ बोरै आखायाव लानानै दं दुखु गोनां बाथ्रा those people are leading who have no any concept regarding BTC and BTR what is government what is area what is boundary बे जिनिसखौ मिथियै मानसिफ्रा whether BTC is better or BTR is better बे जिनिसखौनो बुजिनो हायै मानसिफ्रा दिनै बर' हारिनि नेतृत्व दैदेननायनि साबिखाथि दैदेननायनि दुरुंखौ आखायाव लानानै थानानै बर' हारिखौ दिनै बिराद अलखदाव बिराद कनफिउसनाव बिराद गोदाव सोरावाव बर' हारिखौ दिनै बिपदआव खोख्लैबाय उगुल थुगुल कंक्रिट माने क्लियार काट आइडिया गैयै बेबादि अबस्थायाव दिनै नोंथांमोनहा खालामना होफैबाय बेनिखायनो आं दिनै बे प्रेस मिटनि दारै बेखौनो बुंगोन खौसेया मालाबाबो जाया स्पष्ट आंना आरो खौसे जानोब्ला जागोन गासिखौबो पार्टिखौ सिफायनानै सेपारेट स्टेट बर'लेण्डनि डिमान्डखौ गाबोन समफोरनो डिक्लेयार हो बिदि होननानै बिराद भिगरास जाथारनांगौ नङा सिगाङाव लासै लासै खालामगोन आरो बे इलेक्शननि आगोल बे खौसे बुंनानै लाब गैया खौसेया इलेक्शननि उनावबो जेब्ला जों आन्दलन खालामबाय थागोन
अब्ला लासै लासै फैबाय थागोन गतिके फार्स्ट एजेंडा शुड बी giving up all the political party, all should unite and join in the separate state movement. आं बेखौनो जोबथा खावलायनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।